हेलो सनाफोर माबायदि दं नोंसोरो आं फुल फिट एन्ड फाइन वेलकाम बेक टु दि माय चेनेल जनालिनि जिउ नोंथांमोनखौ गासैखौबो बराय हरबाय आं दिनै फुङावनो साफा दुगैनानै रेडि जादों ओरैबायदि एक्साइटेड जोंनो ओमफ्राय मानो थाखाय एक्साइटेड आङो दिनै बेखौ आं नोंथांमोननो खोन्थागासिनो वेट अमा आइथें जोंहा दिनै बिराद गोबावनि उनाव अमा आइथें जानो नागिरदों लकडाउनाव जादोंमोन खोमा बेनिफ्रायनो जायाखै जोंहा अमा आइथें आं बिराद मोजां मोनो अमा आइथें जानो ओमफ्राय उनाव आंनि वान अफ द फेभरेट रेसिपि नालाय स' जोंहा संखागोन नालाय ओमफ्राय उनाव नोंथांमोनजों शेयार खालामालासिनोथ' आं थानो हाखानाय नङा ओंखायनोथ' आं नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामनो नागिरदों जे आं अमा आइथेंखौ माबायदि सङो स' विदाउट टाइम वेस्टिं अमा आइथेंखौ माबायदि सङो बेखौ आं नोंथांमोननो देखायलांनोसै स' भिडिअखौ स्टार्ट खालामलांनोसै स्किप खालामालासिनो नायलांबाय थाबानो जाबाय जाय अमा आथिं जानो गोसो होमब्ला भिडिअखौ जों स्टार्ट खालामनोसै लेट्स सेट गो आथिं जागासिनो दं अमा आथिं सावफ्राम माने हांफ्रांनायनि हांफ्रांनायनि अरे कहना क्या चाहते हो हांफ्रामनायनि तैयारि बेदरखौ गोदाग्रोनानै लाबाय जों फिसा फिसा नै बेखिनि गोदानांगौ होमबाना मोजांसिन जायो आरो ओमफ्राय बेखौ हांसिगोन जों दा अराव बेवहायसो हासुनो जायगा मोनबाय आरो हासुना लाजिबावबाय अराव हांस्रोगोन बेखौ एसेल' ओरैनो हांस्रोनांगौ जाहाथे स्मकी फ्लेभारा फैयो वाव मोजां जाबाय जोंना अमा हांनाया खांबाय बांद्राय खामहोनो नाङा बांद्राय खामबाथाय गोखा मोनजागोन बेखौ साफा सुसिगोन जाहाथे उखुन्दै मोनामा ओमफ्राय उनाव बेनि खामनाय बे माबा माबि गोसोम नांनायफोराबो खारलाङो जोंनो बांद्राय मस्ला मस्लि नाङा बेखिनिजोंनो जागोन ओमफ्राय दिनैनि दिनावसो बे सामब्राम गुफुराबो नै बेखिनिल' मा जि जाबावगोन जिरा पियास नैबे माबा बानलु गोरान ओमफ्राय बेखिनिखौ जमा देनोसै ओमफ्राय बेखौ ओमफ्राय उनाव कुकाराव होसिगोन जों दा बेखौ जेबो होनाङा हालदै एसे हो संख्रि एसे हो बेनि उनाव हो दै एसे ओमफ्राय धाखनाखौ खोबनानै 7 बार 8 बार सिटी मारिनो नायदो गेसनि अबस्थाखौ जोंहानि बे प्लास नङाबानो ओंखामखौनो मोनजाया जोंहा ओमफ्राय गेसखौ अन खालामनानै कुकारखौ बहायबाय ओमफ्राय दा बेवहाय 15ता सिटी मारिनो होगोन बेनि उनाव जों बेखौ बोखारगोन A few moments later ओमफ्राय जाबाय जोंनिया दा बेखौ 8 बार 9 बार गाहाम सिटी मारिनो होदे जाबाय बियो जाबाय ओमफ्राय इखौ दा नायनोसै जाबाय दे ओमफ्राय बेखौ मोनसे बोखाथ'नानै दोनग्रोदो आयु बेदरनि कालारखौनो नुनानै जाजोबनो लुबैजोबखाबाय आङो बेखौ माबाजोबनानै लाबाय बेहाय ओमफ्राय नैबेनि दैखौबो गारनाङा दे बेनि दैया उनाव खामानियाव होगोन
खि अराव लाबाय थाना ओमफ्राय जाननो सारायखौ साराया गुदुं जाग्रोथों ओमफ्राय नै बेहाय मस्लाखौ देखाबाय नांगोन पियास बानलुखौ बेखौ आं एसे माबानायाव होफ्रामगोन ओमफ्राय संख्रि हालदै बास बेखिनियानोल' जोंनि अमा आथिंनि थाखाय साराया गुदुं जाखांनायनि उनाव थावखौ बांद्राय होनाङा खारन बेहायनो थाव बिराद ओंखारखादों बानलु गोरान मोननैसो बानलु गोथांसो होनांगौमोन बानलु बेखौ होनोसै संख्रि हालदै होखादोंना ओमफ्राय मस्ला गासैखौबो बाय मोजाङै ओमफ्राय खोबनानै होबाय नोंल' मोजां मोनबानो जायाना दहायनि बे दैखौ बेहाय होनानै होगोन आङो गोदौबाय थाथोंसै बियो जेसे गोदौवो A few moments later. रानफ्रामबायानो मोननो जाबाय रेडि जाबाय दा जोंना बेनि उनाव होगोन नैबे अमा बिथैखौ एसे गलायनानै दा नै मोननाय अबस्थायाव सफैबाय जोंना बा ओमफ्राय बेहाय मोनसेल' खम बुस्थुआनो जादों मा बानलु गोथां दा बेवहाय बानलु गोथां हानानै होनाय मोनबा बानलु बेगरा फ्रावनो बेसे साइज जागौमोन साखिनोसै आं Sorry. खोबनानै होबावनि एसे फाइनालि मोनबाय दा जोंना अमा आथिङा ओमफ्राय मामब्रुं जाजोब्बाय आं बेखिनि संनायावनो ओमफ्राय दा आंनि फेभरेट ममेन्टआ सफैलायबाय टेस्ट खालामनाय आंथ' साखिखांबाय बिराद गोथाव जादों ओमफ्राय दा आङो टेस्ट खालामनो होनो नागिरदों आंनि नानिखौ स' लानोसै बेनिसिम लाना थांसै दा बेनो रानि मोनबाय साखिनायलाय माबायदि जादों जेनेबा बे मा देखायनाय जादों नै नोंनि संनाया नामा टेस्टि ना बिथाङा आंनि बिनानाव ओमफ्राय आरो मानसिफोरा बुङोना सोरबा सोरबा जे एक सक्सेसफुल मर्द के पीछे औरत का हाथ होता है ओमफ्राय उनाव जुदि आं सक्सेसफुल जायोबा बे आंनि बिनानावनि थाखाय जागोन स' बे आंनि थाखाय बिराद हार्ड वर्क खालामो स' थेंक इउ स' माच ओमफ्राय ना बिथाङा गावनि मोखांखौ देखाया आंनि साबस्क्राइबारा 1 मिलियन जायागौमानि बिराद मोजां खारगौ लांबाय ओमफ्राय थलानि फैलाय मोनसे खोथा बुंबावनि आं फैलाय ओमफ्राय मा मिथिगोना आङो बाबानो दहाय चेलेन्ज लादोंमोन आरोना बिराद खस्थ' बिसोरा हाथायाव फुङावनो थांनानै अमा आथिंखौ लानानै फैदोंना ओमफ्राय आं चेलेन्ज लादोंमोन मा नोंथ' बिराद खस्थ' खालामदों अमा आथिंखौ लाबोनायाव ओमफ्राय उनाव जुदि अमा आथिंखौ आं ओरैबायदि गोथाव संगोन अमा आथिंखौ जानानै आसुगुर सासुगुर सोलास्लिबजोबगोन होननानै जुदि बिदि जायाबा आंनि नामखौ सोलायना दोननानै थबसि दोन होननानै ओमफ्राय उनाव दा सोलायनांलाना आङो नारे मोजां जादों ना मस्त टेस्टी जादों थेंक इउ ये नहीं खाया तो क्या खाया लाइफ में सो ओमफ्राय दा मोनखांबाय ओमफ्राय टेस्टबो खालामखांबाय बिराद गोथाव जादों ओमफ्राय उनाव जों दा जानोसै उदै बुंजासे ओमफ्राय बिराद खस्थ' खालामनांगौलै
एकदम बाप्रे अमा आथिं संनायाव खिन्थु खस्थ' खालामाब्लालाय बोरैहाय एथ' गोथाव टेस्टि ओंख्रिखौ बोरै मोनजानो नङा होमब्ला अलसिया जाबोला रसा नांनांगोन बेनि उननिखौ रोंला आङो बिदिब्ला नोंथांमोनाबो ट्राइ खालामदो आंनि संनाय बायदिहाय ओमफ्राय उनाव सोरबा जुदि बेनिख्रुइ गोथावसिन जुदि अमा आथिंखौ संनो रोंगोबा आंनोबो खोन्थाहरदो जे नोंथांमोना माबायदि सङो ओमफ्राय उनाव आंनिखौ फल' खालामनानै माबायदि मोनखो बेखौबो आंनो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो होमब्ला थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोन्थ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ दसे नायनायनि थाखाय आङो नोंथांमोननि सिगाङाव एन्टारटेनमेन्ट भिडिअ लाबोबाय थागोन ओमफ्राय बेनि थाखाय खालामनांगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब शेयार कमेन्ट्स एन्ड लाइक ओमफ्राय बेल आइकनखौ प्रेस खालामनो दाबाव जाहाथे आंनि गोदान भिडिअनि आपडेटआ नोंथांमोननिसिम थाङो लोगो मोनलायगोन बिदिब्ला आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासे मोजाङै था गोजोनै था अनलायनानै था आरो जनालिखौ अनबाय था बाय बाय